लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बे मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। लोगोफोर बिथांमोननिनो बे गोदानै फैनो गोनां अफिशियेल मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फावखुंग्रि बिथां फुजि बसुमतारी लोगोसे मिथिंगा बर' बिथांमोनखौ। बे मिउजिक भिडिअनि मेकआप आरो डाइरेक्शन एन्ड करियोग्राफखौ खालामदों मनब्लाबलि ब्रह्म बिथाङा आरो प्रडिउसखौ खालामदों मिथिंगा बर' बिथाङा आरो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ मिथिंगा बर' बिथांनि मिथिंगा ब्लग चेनेलावनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। नोंथांमोना बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरोब्लानो जाबाय आरो मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गावनि हासबेन्डनि JNB पिक्सार बेनारनिफ्रायबो गोदान मोनसे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दै लोगोफोर, जेराव नोंथांमोना साननैसो सिगाङावसो एबा दाख्लै बावैसो जानजिनि दैहु मुंनि मोनसे अफिशियेल गोदान मिउजिक भिडिअखौ नायखांखाबाय जानांगौ। आरोबाव बे JNB पिक्सार बेनारनिफ्रायबो आरो गोदान मोनसे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनबावसिगोन। बिनिनो माबाफोर आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानै नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।